बयनिसिमबो मीडिया नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दिनैनि बे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बर' माहारि फरायसा आफादा गिबियावनो दे 5थि बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानाय जोंनि रिजनल पार्टी बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिथांमोननिसिम जि बिथांमोना देरहासार जाबाय आरो बिथांमोना जि रायजोनि मेन्डेट मोननानै बिथांमोना दि सिंगल लार्जेस्ट मेजरिटी 40टानि गेजेराव 28टा सिट्स देरहानो हाबाय। बिथांमोननिसिम जोंनि बर' माहारि फरायसा आफादनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा दिनै देरहासार जानो हायाखै बिथांमोननिसिमबो जोंनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। जिहेतु जोङो बर' माहारि फरायसा आफादा जाय गभर्नमेन्टआ दिनै फैबाय जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायाव जे जोंनि 5थि बिटिसि सासनखौ बिथाङा दिनै सामलायलांनो आखायाव हमबाय। दा बिथांनिसिम जोंनिफ्राय आसा खालामबाय दि फैबाय थानाय समाव जे पिपल्स मेन्डेट जाय रायजोफ्रा बिथांमोनखौ मोनसे आसा एबा मोनसे नोजोरजों जिहेतु बिटिसि ओनसोलखौहाय जौगानायनि सार्थ'आवहाय एबा मोनफ्रोमबो बिथिङावहाय जौगानायनि सार्थ'आवहाय आरो मोनफ्रोमबो हारियारि माहारिनि गेजेरावहाय खौसेथि आरो गोजोननि जे सार्थ'खौ नोजोर बोनानै जि बिथांमोनखौ दैथायहरबाय बे सिमांखौ बिथांमोना फैबाय थानाय 5 बोसोराव थांनाय समफोरनिफ्राय साबसिन आरो हामसिन मावलांगोन होननानै जों आसा खालामबाय। आरो बेनि गेजेरजों जों आसाम गभर्नमेन्टखौ जों रिक्वेस्ट खालामो जिहेतु थांनाय 5 बोसोरावहाय 2020नि जि बिसायख'थियावहाय जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरि मानगोनां बारग' बिटिसिनि CM प्रमद बर' बिथां मोना जि दैदेननाय समावहाय जे जोंनि बिटिसिनि माखासे गोहो आरो बोलोखौ जि आसाम गभर्नमेन्टनि सारेन्डार खालामदोंमोन जिहेतु 16टा डिपार्टमेन्टखौ बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनो गथायदोंमोन आरो जि बिटिसि 6 शेड्युलनि माखासे ओनसोल माखासे पावार्स एन्ड फांसन्सफोरखौहाय डेपुटि कमिशनारनो नायनो थाखाय बिथांमोना गथायदोंमोन। दा बैफोरबादि गोहो बोलोखौ बे आसाम गभर्नमेन्टआ जोंनि दानि फ्रेश बिटिसि गभर्नमेन्ट खुंनाय जे हाबाफारि लादों बेयाव बे गोहो आरो बोलोखौ हरफिननांगौ बेखौ जों आसाम गभर्नमेन्ट आरो जोंनि आसामनि गभर्नर बिथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। बिथांमोननो जोंनिफ्राय जों आर'जलाइ गथायगोन जाहाथे थांनाय 5 बोसोराव जाय गोहो आरो बोलोखौ जाय बिटिसिनि जे 6 शेड्युलावहाय जोंहा चिफ डेपुटि चिफ जि केबिनेट रेंकनि जि मर्यादा आरो माखासे एक्जिकिउटिभ मेम्बार्स EMsफोरनि जि स्टेट केबिनेट मिनिस्टार स्टेट मिनिस्टार्सनि जि मर्यादा बेखौहाय फिन जोंनो होफिननांगौ बेखौहाय जोङो बिथांमोननिसिम आर'ज गाबनाय थाबाय। आरो बेनि गेजेरजों जों आसा खालामदों बे जोंहा थांनाय समावहाय बे जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जे बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ लानानै जे जोंहा मोनसे थांखि बादियै जोनोम मोननायनि उनावहाय जे जोङो दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जे आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय जे सोमावसारनायावहाय थांनाय 5 बोसोरावहाय मानगोनां UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांमोननि दैदेननायाव बे जोंनो माखासे सोमावसारनो थाखाय खाबु होआखैमोन। बे जोंनि सोमावसारनायखौ बिथांमोना पुलिस प्रशासननि गेजेरजों डेपुटि कमिशनारनि गेजेरजों माखासे EMs MLA फोरनि गेजेरजों दि होबथादोंमोन सोलो आरो बोलो खालामनानै जाहाथे बैफोरबायदि जिनिसा एबारनि जि 5 बोसोरनि मानगोनां महिलारि बिथांनि दैदेननाय जि बिटिसि सरकाराव जाहाथे जाया बेखौ जोंनि बर' माहारि फरायसाफोरा जों गुरैनो खावलायहरनाय थाबाय। जिहेतु जोंहा भारत हादरावहाय गणतान्त्रिक देशआवहाय डेम'क्रेसियावहाय बयहाबो जोंनि दाबिनाय जोंनि मोननांगौ माखासे दाबिफोरखौ जोंहा दाबिनो हानाय मोन्थाय दङ। गतिके जों आसा खालामदों थांनाय
5 बोसोर मानगोनां प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार बादे जाहाथे जोंनि दानि BTC सरकार जानो थांगासिनो बे मानगोनां महिलारि सारनि दैदेननायाव जाहाथे बैफोर जिनिसा जोंनि गेजेराव जाया आरो मोनफ्रोमबो बिथिङावहाय जोंनि रायजो राजा बिथांमोना जि सरकार दानो थाखाय जि दैथायहरबाय बै मोनसे आसा आरो बस्थाया दिनै मोगथां महर मोनगोन आरो मोनफ्रोमबो जोंनि 5 बोसोरनि गेजेराव जोंनि युथ्सफ्रा जोंनि बिजनेस बिथांमोना जेरै मावनानै जोंनि ओनसोलखौ जोंनि ओनसोलावहाय सुबिदा मोनो बेयावबो जों मानगोनां दानि फैबाय थानाय गभर्नमेन्टनिसिम जों रिक्वेस्ट खालामनाय थाबाय आरो फैबाय थानाय समावहाय जोंहा दिनै मोनफ्रोमबो जे जोंनि गोहो आरो बोलो जाय 5 बोसोरनि गेजेराव जोंना गोमानानै थांबायमोन बेफोरखौ जों मोनफिननानै जोङो बिखा फोरदाननानै जोंनि BTC 6 शेड्युलावहाय जोंनि जि भारतनि संबिधान बादि जे जोंहा मोनथाय मोननांगौ बे मोनथायखौ लानानै जाहाथे जोङो सामलायलांनो हायो बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय।